खुलुमबाय रायजोफोर गासैबो बिटिआर इनफ' ब्लग्स नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरग्रोनाय जाबाय। अन्नानै बयबो भिडिअखौ लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम, लोगोसे साबस्क्राइब खालामना बेल आइकनखौ दाबायना हो। दा आंजों लोगोसे राइड खालामगासिनो दं ककर नार्जारी आरो लोगोसे दंबावो बिटिआर इनफ' स्टुडिअ इउटुब चेनेलनि रैमालु बर'। राइडिंनि पारपसआ ओरैबायदि माने मैया दाखालि साननैसो सिगाङावहाय बिसोर सानैबो बे भिडिअआवहाय नुनाय बाइकखौ माने गोदानै बायदों आरोखि। दा बेखायनो एसे माने राइडिं टेस्ट नायनायनो होननानै ओंखारनाय जादों। बारा गोजान थांनाय नङा, नैबेनो जाबाय रैमालु बर'। मथा मथि जोङो ओरै काचुगावनिफ्राय ओंखारदों सेरफांगुरि जानानै दतमासिम थांगोन। बेनिफ्राय दतमायाव एसे मोनसे फिसा खामानि दं, खामानिखौ फोजोबनानै रिटार्न जाफिनगोन। लोगोसे नैबे मोनसे बाथ्राखौ नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट खालामबावगोन जे जोंनि बिटिआर इनफ' स्टुडिअ इउटुब चेनेलखौ जेरैबायदि मदद खालामबोदों बेबायदिनो नैबे गोदान चेनेल बिटिआर इनफ' ब्लग्स बे चेनेलखौ नोंथांमोना लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै मदद होगोन आरो नायलांबाय थागोन। बे जोंनि बिटिआर इनफ' ब्लग चेनेलनि माखासे ब्लग्सफोरखौ बेखौ नोंथांमोनखौ नायलांबाय थागोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। दा बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। गोजोन्थों, जय बर' हारिनि।
फैबायमोन नै जाबायना सार गेटआव दं साराव सारिथा बारबायना मा जादों दे मा जादों नै दाखो जायो औ दे सार मा जादों दे बिथांमोना हांखो हरदों आरोखि ओंखायनो जोबनानै सारखौ नेगासिनो दङ बे सारनि थ्रुयै बरा जादोंना बरा जाबाय मेंबाय नालाय मेंनानै फैनायखाय नैबे सारखौ लोगो मोनदों ओंखायनो बरा जादों आलिनि बानायनाय बे बराया बरानो जालि बरा मा बाजार होनोमोनलाय बेखौ मनि आश्रम बाजाराव बाजारा रुमनिया गामिया खगमा बाजार आलि जाफैदों माबायाव खगमा बाजाराव गामिया खगमा बाजारनि नामा बाजारासो खगमा नै गोथावथार बरियाखा